नाजानाय आरो गावनि थांखि थायोब्ला गोरिबाबो सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जायो। बे बिदिन्थिखौ होदों बाक्सानि ध्रुबज्योति बसुमतारिया। खेबसे सायख' आनजादावनो IIT आव सोलोंथाइ लानो सायख'जादों ध्रुबजित बसुमतारिया। बाक्सा जिल्ला मतिपुर खैरानि गामिनि चन्दन बसुमतारि आरो सेवालि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला ध्रुबज्योति बसुमतारिया IIT आव सोलोंथाइ लानो गिबि सायख' आनजाद लिरनायावनो सायख'जायो। दिनै ध्रुबज्योति बसुमतारिनि IIT आव सायख'जानानै खौरां लानायजों लोगोसे गोसो थुलुंगाखां होनायनि थांखिजों बरायदों मुसलपुर जिल्ला BPF, मुसलपुर जिल्ला लाइमोन BPF आरो BSUआ। बिथांमोननि बरायनायखौ साबायखर बावनायजों लोगोसे BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया ध्रुबज्योति बसुमतारिनो मुं थिसननायाव रांखावरि मदद होनायनि थाखाय BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर बावो बिथां ध्रुबज्योति बसुमतारि आरो बिथांनि बिफाया। आंनि मुङा ध्रुबजित बसुमतारि। आं 2026 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानाय IIT JAM एग्जामाव होदोंमोन। एन्ड लाकिलि आङो बे एग्जामखौ क्रेक खालामनो हादों। एन्ड दा आंनियाथ' IIT हायद्राबादाव सिदा जाबाय, एडमिसना जाबायानो। जोंनाथ' आं बरमा कलेजाव फरायदोंमोन नालाय, आं बरमायावनो रुमाव थायोमोन आङो। बरमायाव रुमनि थानानैनो आङो प्रिपेयार खालामदों। आंथ' अनलाइनानो प्रिपेयार खालामनाय जादों, बिदि अफलाइनथ' कचिं लानाय जायाखै। आं PWनि माबा कर्स लादोंमोन मोनसे। बेहाय माने खिन्थु आं गोजोननाय मोनाखैमोन बिसोरनि जि फोरोंनाय स्टाइलजों बारा। ओंखायनो आङो इउटुबाव फ्रियावनो नायदो बांसिन कर्सफोरखौथ'। बेखायनो नायनानै एग्जाम होदो। ओमफ्राय माने आधा जेनेबा 30% खौ पेइड कर्सनिफ्राय बानायदों, ओमफ्राय बाखि 20% खौ जेनेबा इउटुबनिफ्रायनो फ्रियावनो बानायदों। कचिंआ लानाय जादों, जेनेबा 30% खौ कचिंनिफ्राय बानायनाय जादों, ओमफ्राय बाखिखिनिखौ जेनेबा 70% खौ माने इउटुबावनो फ्रियावनो बानायदों। गिबि खेबावनो जादों आंनियाव। जोंहाथ' बाबाया सिगाङो कालसाराव ओंखारोमोन, दाबो आबादारि मावो, दाथ' न'आवनो दं। माबा हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिम एप्लिकेसन होदोंमोन। बेहाय सार बिथाङा आंनि एप्लिकेसनखौ खोनासंनानै आंनो एडमिसननि थाखाय 1.5 लाख माने 1.5 लाख फैसा एडमिसननि थाखाय हेफाजाब होदों। आं बिनि थाखाय सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावहरो। आरो लोगोसेनो जोंनि दिहिरा कनस्टिटिउसननि MCLA EM सारखौबो आं हेफाजाब होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। आरो लोगोसेनो मुसलपुर जिल्ला BPF निफ्राय आंखौ बरायफैनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो। आरो लोगोसेनो BSUनि सुबुंफोरखौबो आदामोना बरायफैनायनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ BPF निफ्रायबो बरायफैनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो। खुलुमबाय। एक्सुवेलि आं बेफोरबादि बुंनायनि हुदा गैया दिनै, थेवब्लाबो आङो नैबे मोनसे आगानसे साक्सेस जानायाव आं गोजोननाय मोनदों आरो बिनिख्रुइ आरो बांसिन नाजाबावलांनांगोन गावखौ गायसननायजों लोगोसे, जाहाथे जोंनि बे ओनसोलखौ सासे गोरों गथ' जानानै जोंनि गोग्लैसोनाय ओनसोल आरो जोंनि हारि, जोंनि हादोरखौ जाहाथे दैदेनलांनायाव एसे मदद होनानै डेभेलप खालामलांनो हालायनायसिम जाहाथे दावगालांनो हायो, आं बेखौ आसा खालामो। आरो बिनि थाखाय जोंनि BPFनि चिफ सारादि सार जोंनि फिसालानि थाखाय 1.5 लाख फैसा मदद होदों आं एडमिसननि थाखाय। आं बेखौ जोबोद गोजोनदों, मानोना बे मदद होनायाबो जोंनि ओनसोलखौ आरो जोंनि हारिखौ गायसनलांनायाव फांसे दंफांखौ जोङो जेरै गोख्रों खालामनोबा बे बिफांनि रोदाया जब्द जायोबासो जोंनि गासै बिफाङाबो जब्द जायो। बेबादिनो बेबो मोनसे जोंनि ओनसोलखौ आरो हारिखौ डेभेलप खालामनायाव बेबो मोनसे फाउन्डेसन, बेबो मोनसे रोदा लेभेल। बे रोदाया जब्द जाबासो जोङो गोख्रों जालांनो हागोन। बिनि थाखाय बिदि मोनसे जोंखौ दावगानायाव आगानसे जोंखौ मदद होदों। बेनि थाखाय आं बिथां हाग्रामा चिफ सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर हरदों। आरो लोगोसे नै जोंनि BPF बाक्सा जिल्लानिफ्राय जोंनि फिसाला ध्रुबजितखौ बरायनो फैनायखौ आङो ओरैबादि गोजोनदों। बिथांमोननि बरायनो फैनायाबो जोंनि फिसाला ध्रुबजित बसुमतारिनिसिम मोनसे दावगालांनायाव, आगानसे दावगालांनायाव मोनसे मोजां थुलुंगा होसिनगोन, बेखौ आं आसा खालामनानै बिथांमोननिसिमबो आं खुलुमनाय जासिबाय आरोखि। फंबाय
ध्रुबजित बसुमतारी बेनि जि IIT आव सिट मोननाय बे खौरांखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंहा बाक्सा जिल्ला हिसाबै खोब माने रिमट एरिया बे जायगाया आरो जोङो बाक्सा हिसाबैनो दासिमबो जिखिनि जौगाखांनांगौ बिदि जौगाखांनो हायाखै फरायनायावनो होन मायावनो होन बेखौनो बेनि गेजेरावबो फंबाया जिखिनि खस्थ'जों गावनि जुजिनायजों गावनि नाजानायजों बेखिनि उथ्रिसारनो हाबाय आरो IIT बादि मोनसे इन्डियानिनो नेसनेलनि मोनसे जोबोद माने रेपुटेसन गोनां बे इनस्टिटिउसन आरो बेफोरबायदि इनस्टिटिउसनाव फरायनो मोननाया खाफाल गोनां होनना बुंनांगोन आरो खायसेया जोबोद नाजानायनि गेजेरजोंबो बेखौ मोननो हाया दा फंबाया गावनि सेस्थाजों जिखिनि नाजाबाय दा बे नाजानानै मोननोबो हाबाय सिट ओंखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों दा बे फंबायनि जि जिउनि जि माने देरहासारनाय आरो उनावबो गोजों जाहाथे जालाङो मोजां सासे जोंनि ओनसोलनिफ्राय सासे गिदिर मानसि जाहैनो हायो गावबो लोगोसे गावबो केरियारखौ दानो हायो बेखौ जों आसा खालामनाय जाबाय